गोबाव सम बड'फादो खामानि मावबाय आरो दिनै जितु बड'फानि जोनोम सानजों लोगोसे माने फरायसा सान बेखौ लानानै मा बुंनो दिनैनि साना जाहैबाय जों बयनिबो थाखाय मोनसे गोनांथार सान बे फरायसा साना जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बड'फाया सुबुं समाजनि थाखाय गावनि गासै बेक्तिगत जिउखौ माने बावदोंमोन बिथांनि माने जिथु हारिनि थाखाय गावखौ बावनाय हादोरनि थाखाय जिखौ गावखौ बावनाय बेखौ जेब्लाबो गोथां खालामनानै दोननो आरो बयबो फरायसा फरायसुलिफोरखौ थुलुंगा होनो दिनै फरायसा सान हिसाबै बेखौ फालिबोनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माने बिबान लानानै खामानि मावबोगासिनो दं। गतिके आं सानो बड'फानि जिथु मावनाय दांनाय बड'फानि जिथु आदर्श बे आदर्शआ जों बोसोरफ्रोमबो फरायसा सान फालिनाय लोगो लोगो जोंनि गोदान जेनेरेसनफोरनो मोनसे हारि सिबिनायनि थाखाय गुबुननि थाखायबो एसे साननायनि थाखाय मोनसे खराग होगोन थुलुंगा होगोन आं बेखौ सानो। सम सम खोनायो बड'फानि जि जोनोम गामि बरागारि गामि बे गामियाव दासिमबो माने आदर्श गामि बा साब सिखोन बिदि जेबो डेभेलप गैया होनना बुङो बेखौ लाना सारा मा बुङो? नङा बेनो जों बेथ' जानांगौ नाथाय मोनसे बाथ्राया बेनो जाहैबाय जे जेब्लाबो बयबो मोनसे सुस्थ'थानि गेजेरजों आवगायबोआखै माबा नङा माबा मोनसे जेंनानि थाखाय माने मा होनो हाबाफारि लानानै मावबोबाय थानाय जादों मालाबा सोमावसारनायाबो जाफिननांगौ जादों आरो गाव गावनि गेजेराव राजखान्थि बाथ्रा लानानैबो सौग्राव सौसि जाबाय थादों बेफोरनि थाखायनो बेफोरो जाबोदों होननानै आङो सानो। नाथाय दा मोनसे सुस्थ'था आबहावा फैबाय आं सानो दा बेफोरखौ गासैखौबो लानानै खामानि मावलांनो हागोन आरो बिथांनि जोनोम थावनियाव जोनोम जायगायाव थुलुंगाफुरि हिसाबै बिथांखौ जेराव माने जोङो फबनाय जादों बेखौ डेभेलप खालामनो थाखाय मोनसे नेरसोन महरै गायसननाय जादों जायखौ थुलुंगाफुरि होननाय जादों। बे हिसाबै बिथांनि गामिथाराव मायाव माबाफोर जुदि जों खामजायोबा फसंथान बिथांनि गामि हिसाबै जों बेखौ नेरसोन सासे महापुरुषनि जोनोमनि हा थावनि होननानै आं सानो बेखौ जोङो खालामनो हागोन आरो निस्सय दा जायफ्रा जोंहा काउन्सिलावबो बिबानाव दं आरो गासिबो बेफोरबायदि जौगाथायारि खामानि मावनो हानाय सुबुंफोर दा दंसै आं सानो फैबाय थानाय समाव बेफोर खामानियाबो मावफुंजागोन। आसामाव बड'फानि जि मुं बेयो बेसेबां गोसारदों होननानै सारा बुंनो नागिरो? ना बड'फायाथ' आसामल' नङा सारा भारतआवनो बड'फानि मुंखौ मोनथियै गैया गासै राजखान्थि सुबुंफ्राथ' मोनथिखायो बड'फा होनोब्ला बियो सोर बे जाबाय फरायसा समावनो मोनसे जातिल' नङा बियो गोग्लैसोनानै थानाय मानसिफोर नासयजानाय मानसिफोर बिनि थाखाय जुजिबोनाय गतिके बे सासे मा होनो जुजिग्रा सोमावसारारि माने सासे बिग्रायारि महरै बेखौ बयबो मोनथियो बे मोनसे सिम्बलिक जुदि मानिबा सोमावसारनाय होनबा बड'फानि मुं लायाबानो दिनै जाया गतिके बड'फाया सारा भारतबर्षआवनो बिथाङा मोनथिजायो आरो दा गाबोनथ' रायजो राजानि आखायाव गतिके आं सानो रायजो राजाया माने मोनसे गोजौ मा होनो मोनसे जोंनि जायगानि जौगाखांनाय हारि आरो हादरनि जौगाखांनाय बेफोरखौ नायजोबनानै जों एखे माने मदआव फैनो हागोन सानस्रियाव फैनो हागोन आरो जों जयैनो खौसे जानानै खामानि मावलांनो थाखाय राजखान्थियारि भाबै बे जायगानिफ्राय जोङो बिजाथि दैथायहरनो हागोन आरो डेफिनेटलि बेनिखायनो आंनि थाखाय माने मा होनो फामि बिबारावनो भट होनानै माने गोबांथार भटजों देरहागोन होननानै आं सानो आरो रायजो राजाया देरहाहोगोन होननानै आं सानो।